आफा आंना गोसोथोनाया आंखौ लाबोनो हाया हाबा लानो हाया होननानै रायज्लागासिनो दंलै आं लाबोआबो डाइरेक्ट जोंनाव फैसिनो आंनाव मा बिहामजो फाग्ला जाखो ना माखो नोंलाय गावनि उदै थाइसेनि थाखाय खामानि जानो रोङाखै नों दाबो आरो बिहामजो लाबोनो मोना लाबोयोबा दिगदार दङ होद बिफा नोंहालाय मा जालायखो लाबोथों आंहा मावनानै जानो हाला बे बैसोआव गावहा मावनाङा नालाय है बिमा नोंनाबो मा बुंनाय राव जाखो बेलाय बे गोरलै बैसोआव हिनजाव लानांगौबा मा जागोन बेलाय गावहाथ' मावनानै जानो रोंखाया जों बिमा बिफाखौसो खस्थ' होगोन मिथिगौ नोङो आरो बिहामजोनिसो गोब्रांलाबायदों बिहा होद आफा मा खेंख्रा रा नोंनालाय सब समाय मानसिखौनो दाउटसो जालायलांबाय आङो बिफा असे नंगौ ना नङा गदायसो नामा बाथुलसो नामा गोदाव सोराव हामा बाबा मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि न'सो बिफा बिदि होनो हामा नङालै बियो आंनि बिफा बिनि थाखायनो आङो गोसोथोनायजों सामफ्रामबो रायजायो बाइकबो गैया माबो गैया साइकेल बोराय लानानै लोगो हमफैयो होननानै नोंनि थाखायनो दिनैसिम गार्लफ्रेन्डखौ बाइकनि खिथुआव लानानै बेरायनो मोनफेराखै आं बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदोंलै साला खेरफिन बिफा है माथो गोब्रांबाय थाखोब्रा बेलाय ओइ बिमा बै सिखाव बुग्रा लावथियालायसाय होथारनोसैलां बेखौ मा जाब्ला जा खबरा बिफा आंनि फिसानि मोदोमाव आखाइ होयोबा आंनि गोथै सहखौ नुगोन नोङो मा गोथै सहब्रा बिमा मोजां थाखै बुङोबा गाथोनानै होलायबाय मा गाथोनि बेलाय नोंखौ बावबाय नोंखौ आगोलाव नोंबोथ' बिदिनोमोन ना बिमा बिफाजों दुमदाखाल खालामग्रा आला बे बिफाया ओइ गंसेखौनो बायना होनो हाला बियो अराल बियो आंजों दिनै ओइ आफा आंनो बाइक नांगौलै आं साइकेल सालायबाय थाला फिसाला सासेल'नोनो बाइक गंसे बायना होनो हाया बियो नोंनि थाखायनो आं सामफ्रामबो लासिं मालायजों बुंजाबाय थायो मा बाइक हाब फिसा नोंनोथ' नुखाबाय दा न'नि हालोदखौ नोंनो बोरै बाइक होनांगौ जाखो नोंबो एसे एनै मावनो हाखासै दा सामफ्रोमबो बिफाखौल' असान्ति खालामबाय थायो माथो आंनि खामानिखौ नोंनो लांबाय थायो है नांगौफोरखौ होनो हायाबालाय मानोथो खांनायब्रा आं नोंखौलाय जेबो मिथियालै बे साननैसोनि गेजेराव आंनो जेरैखियाबा नांगौ नङाबा जालासो जागोन मा बिनि आखला बिदिसोमोन आयो साला आंखौबा सैमा बायदि रायो नोङो औ बिदिनो खामोन दा बेलाय सानसेखालि बाइक मोनैनि गय बिजौखौनो दानस'जोबदों गामिनि मानसिफ्राथ' फाग्ला सानजोब्बायमोन बेखौहाय गावनाथ' गोसोथोनायानो सानै साथामबावसोमोन आरो आंखौबो थगायनोसो नागिरबावदोंमोन खारसन फैयामोनबा है बिमा मा बुङोब्रा नोंलाय फिसालानि सिगाङाव गोदोना जानानै थांबाय बेफोरखौ बे फिसालानि सिगाङाव रायफोदनांगौ आरोखि नोंहा आंबो नोम्फाखौ खुनुरुखुमसो मोनदों फिसा लाथारोमोन बियो आंखौ मा होमब्लाथ' नोङो अनेक गाज्रिसिनमोन आंनिफ्राय आयौ आंनोबा बाइक गंसेखौनो दाबो बायनानै होआ सासेल' आंना गार्लफ्रेन्डआ गोसोथोनाया दाबो आं 500 थाखाखौनो नुफेराखै नोंनि हरनायखौ बिफाया बिनि अयथासारिखौ सहायनो हायैयावनो प्रेसारजों दुब्ला थैनांबाय दा है बे गय बिफांफोरखौलाय मानोब्रा आंनि नांगौफोरखौ सुफुंनो हायाबालाय र' फिसा मा जालाबायखो मा आबौआ बिनि थाखायसो लरफयदों गावनि खोथाफोरखौ दोनखोमाजोबनानै आंखौसो माबा माबि बुंगासिनो दङ एबार बुंबावदो नोङो आरो फिसा गोसोथोनायाथ' साबासो दंमोन खोमा बिदि मानसिखौलाय बोरैथो गोसोथारा नोंलाय आयै थोस मा बुंनो फिसा सिख्लाफोरखौलाय मिथिखागौ दा नोंलाय नोम्फाना गोदो थाखा फैसा मेरलामोन नालाय ओंखायनो खारफादोंमोन आंबो जाबाय बिमा हाब जों आगोलाव मावबोनानै बिमा बिफाखौ खस्थ' होबोनायखायनोथ'
जोङो फिसाफोरखौ बिदि दाजाथों होननानै सानो आरो नोंहा गासिबो फिसानि सिगाङाव खोन्थाजोब्बाय बे गासिबो बाथ्राखौ खोन्थाजोबोबा फिसालाया सोलोंगोनसो माथो बिदिब्ला सोलोङा दे आं बेफोरखौ नोंनि फिसालाया एथ' बुजिरोङै मानसि नङा मिथिबाय नोंसोर खामानिखौ मावहोआखिसै नालाय सिगां ओंखायनोसो दा आं मावनो रोङाखै नोंसोर अनब्रायबाय नालाय दे जाबाय दे बिफा दालाय माथो खालामबावनांगौ माखौ मा खालामबावनांगौ जाखो बे फिसालानि बिहामजो लाबोनो होननाया आं हले मावनो हाला नायदो आरो बे बाथ्रानो थांबावबाय दा गिजिं गिदा आरो बे बाथ्रा नुबाव लाबोनोसै खोमालै आयै हिनजावखौनो आयै नोंबो खामानिखौ बारा मावनो हाखाला बैसोबो जाबाय ना मा होनो आफा है आं हले जेबो मिथिलालै नोंसोर मा मावो मावबाय थादो सानैजों आं हले जेबो मिथिला आं थांसै आयै आफा लाबोबायलै आं ए लाबोयो आफा हामथारबाय आफा गाबोन नोंसिनि हाबानि बाथ्रा रायलायथारसै आयै लाबोमारबायसो मा जाबावगोनलै गैलालै सयथिबो गाबोन लाबोदो आफा न' सिङाव फै बिहामजो फिसा फै